खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। 2025 मायथाइनि 29 नभेम्बरनि साना गोबां राशिफोरनि थाखाय गोदान मिजिं लानानै फैगोन। बबे राशिया केरियार, रां, सावस्रि आरो नखरारि जिउआव जाफुंसार जानो हागोन आरो सोरखौ सांग्रां थानो नांगोन, फै राशिफोरखौ मिथिना लानि। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि। दिनै नोंथांनि लोगोरिनि गेजेराव माखासे रागा जोंनायखौ नोंथाङा नुनो मोनगोन, जायनि थाखाय सोमोन्दोआव फारागथि सोमजिनो हागौ। गावनि लोगोरिनि गोसोनि साननायखौ बुजिनो नाजा। केरियाराव लुबैनाय थांखिखौ मोननो थाखाय दाबो गोबां खस्थ'नि गोनांथि दं। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रां जा आरो गावनि जानाय आदारनि फारसे गोसो हो। वृश्चिक राशि। दिनै साना गोजोनथाव जागोन। गावनि लोगोरिजों बायनाय एबा दावबायनो खाबु मोननो हागोन, जाय सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। खामानि थिलियाव जाफुंसारनायखौ सप्तानि नैथि खावसेयाव मोननो हागोन। देहानि फारसे सांग्रां जा, नङाब्ला खरसाया बांनो हागौ। मिथुन राशि। दिनै नोंथाङा गावनि लोगोरिनि आखुआव सोलायनायखौ मोनदांनो हागोन। सन्देहनि थाखाय नांज्लाय खमज्लाय जानो हागौ, बेनिखायनो सांग्रां थानाया गोनां। मावख'गिरिफोरजों सोमोन्दोखौ साबसिन खालाम, नङाब्ला नोंथांनि खस्थ'आ गोहोम गोग्लैनो हागौ। सावस्रिया नर्मेल जागोन, नाथाय नखरनि सोरनिबा सावस्रिया गाज्रि जानो हागौ। कर्क राशि। दिनै साना नोंथांनि थाखाय जोबोद मोजां सान। लोगोरिजों पार्टी एबा आउटिं जानो हागौ। नोंथांनि खस्थ'आ जाफुंसार जागोन, नाथाय बिमा-बिफानि सावस्रिया गाज्रि जानो हागौ, बेनिखायनो जोथोन लानाया गोनांथार। सिंह राशि। लोगोरिया गावनि मोनदांथिफोरखौ फोरमायनो हायो, जाय गोसोखौ खुसि खालामगोन। मोनसे गोदान हाबानि जागायनाय जानो हागौ, जेराव हेफाजाब मोनगोन। सावस्रिनि बेलायाव सांग्रां जा, बोथोरनि थाखाय खरसाया बांनो हागौ। कन्या राशि। नोंथाङा नोंथांनि लोगोरिनिफ्राय मोनसे जर'खा अनथोब मोननो हागौ। जुलिनि सोमोन्दोजों सोमोन्दो थानाय बाथ्राफोरा सोमोन्दोआव सिगांथिं दावगालांनो हागौ। मोनसे जिउ राहायाव फेलें जानाया एसे गोसो बायनाय जानो हागौ, बेनिखायनो धैर्य लाखि। सावस्रियाव फिसा-फिसौ जेंना जानो हागौ। तुला राशि। लोगोरिया थांफानो थांखि लानो हागौ, नाथाय फारागथि थानो हागौ। थासारिखौ दबथायनानै सामलायनाय जागोन। गथ'फोरनि दावबायनाय एबा खामानिफोराव सांग्रां जा, खस्थ' खालामनायजों जाफुंसार जानो हागोन। वृश्चिक राशि। दिनै बोथोर बायदि वृश्चिक राशि। दिनै बोथोर बायदि सोमोन्दोआवबो गोजोननि सम थागोन। गावनि लोगोरिजों पिकनिक एबा आउटिंनि खाबु मोननो हागौ। केरियाराव नांगौ जानाय फोथार मोननायनि इसारा दं। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रां जानाया गोनांथार। धनु राशि। दिनै नोंथाङा गावनि गोसोनि बाथ्राखौ खुलायै बुंनो हागोन, जाय सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि जिउ राहाया जेंनाफोर थानो हागौ, नाथाय नोंथाङा बेफोरखौ सुस्रांनो हागोन। सावस्रिनि थाखाय गोसोआरि नारसिनथायनिफ्राय गोजानाव था। मकर राशि। लोगोरिया माबा मोनसे मोजां खौरां होनो हागोन आरो समआ मोजां जागोन। बे सप्तायाव खामानियाव हेंथा जानो हागौ। सावस्रिनि बेलायाव समआ मोजां जानाय नङा, बेनिखायनो सांग्रां जानाया गोनांथार। कुम्भ राशि। लोगोरिनि सावस्रिखौ लानानै जिंगासिनांगौ जानो हागौ। बिसोरनि थाखाय मोनसे हेफाजाब जा, बे सोमोन्दोखौ गोथौसिन खालामगोन। खामानि थिलियाव मान मोननायनि सम्भाबना दं। स्वास्थ्य समाय होगोन। मीन राशि। नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांनि आखुजों खुसि जागोन आरो जयै सम बारहोनायनि मोनसे मोजां खाबु मोनगोन। केरियारआ नर्मेल जागोन। जाफुंसारनाया एसे गोबाव जानो हागौ। बोथोरजों सोमोन्दो गोनां जेंनाया जेंना सोमजिहोनो हागौ। अब्ला लोगोफोर, बेयो दिनै 29 नभेम्बर 2025नि राशिफल। नोंथाङा बबे राशिनि राशि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन, जोंनो कमेन्टफोराव खोन्थाहरथार। सानफ्रोमबोनि राशिफल खारिथि मोननो थाखाय बड'लेण्ड गियानखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों। दिनैनि साना मोजां जाथों।